खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय खुंग्रिं नारेंगुरि जुगामि क्लाब खाम लाइब्रेरिनि बानजायनायाव 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंगासिनो दङ। आरो फुंबिलिनि हाबाफारि बायदियै बिथांमोनहा जे क्लाबनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिया बिथांमोनहा मावफुंखांबाय। लोगोसेनो दा बिथांमोनहा माखासे हाबाफारि बिथांमोनहा लादों, जे भलिबल बादायहोनाय, जे जोंहा थालिर गाखोनाय आरो मिथिस्लाबै बुंनाय आरो जोंहा दुरुं बोनाय, बेबायदि माखासे मोजां मोजां इभेन्टस हाबाफारि लानानै बिथांमोना सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो सिगांदों। दा बाहाय आङो भलिबल गेलेनायखौ आङो बेखेवफैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आरो आसा मिजिं खालामो आरो बिथांमोनहा जेरैबायदि दा खामानि मावगासिनो दङ, क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो गोबां बिथांमोनहा सोलोंथाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, बायदि बिथिङाव बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो दासिमाव गोबां बेबायदि हाबाफारिखौ जोङो लाबोनायखौ नुदों। आङो क्लाबनि दैदेनगिरिफोरनो आरोबाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन। आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे देग्लाय जोंहा रंजालि बैसागु, बे बैसागुखौ बिथांमोनहा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे खामानिखौ बिथांमोनहा मावफुंनो सिगांथों। आरो आं आसा मिजिं खालामगोन, बिथांमोनहा बादायलायनाय जे हाबाफारि बिथांमोनहा निस्सय लादों। आं मिजिं खालामगोन मोनफ्रोमबो बादायनायाव जाहाथे आब्रुथिखौ नोजोर लाखिनानै बिथांमोनहा निस्सय बिथांमोनहा हाबाफारिखौ मोजाङैनो खुंफुंनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं बेखौनो खावलायगोन जे जोंहा रंजालि बैसागुआ बर' हारिनि मोनसे धोनि हारिमु आरो जोंहा गेदेरथार मोनसे रंजानाय बे हाबाफारि। आरो जोङो बेखौ बयबो जोङो उन्दै गेदेर जों बेखौ जयैनो जों रंजानो हानांगोन। आरो बे रंजानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव अनलायनाय, फोथायलायनाय, गोरोबलायनाय, मान होलायनाय बे थासारिखौ जोङो निस्सय सोरजिनांगोन। आरो गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामाजों बे रंजाथाइ फोरबोखौ बा रंजालि बैसागु फालिनायखौ जोङो आब्रुथियै जों लांनो हानांगोन आरो बेखौ जोङो बिश्व दरबाराव जोङो फोसावनो हानांगोन। आरो बेबादिनो जोंनि बर'फोरनि जे सिनायथि, रैखाथि थामोनथा, बेखौ जोङो निस्सय मुलुग दरबाराव जोङो फोसावनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1निफ्राय थाखो 8सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथ'राय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलायनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।